बड़ी वीडियो पानी में होगी खेलोगे क्या? पानी में कहाँ गेम खेलेंगे? लोगोफोर जय हिंद उदालगुरियाव हकी गेलेनो फैदोंमोन नै दैया माने ग्राउन्डआव बेफोरबायदि जाजोबबाय अखायानो गारला मा खालामनो उफाय गैया माने सानथाम जाबाय बेनिफ्राय लोगोफोर गोबां भिडिअ बानायनो दङमोन मोनसेबो भिडिअखौनो लाबोनो हायाखै आं अखानि थाखाय उफाय गैया मा खालामनो दैयाव बोरै हकि गेलेनो थेवब्लाबो गेलेबाय दहाय फुङाव दैयावनो गेलेदों एसे उफाय गैया दा माला सान्दुं दुङो माला बे ग्राउन्डआ रानो मा खालामनो लोगोफोर मोननै मोनथामसो भिडिअ लाबोनो दङमोन भिडिअखौनो लाबोनाय जायाखै अखानि थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दङ नै दाबो अखाबाबो उफाय गैया उदालगुरि पानेरियाव ग्राउन्डआ मोनसे ग्राउन्ड दंबयो मोजां बेयाव जास्ट ओरैनो गेलेदोल' दा फ्रेन्डलि मेट्स गेलेदो जोंनिनो गोजा गासैबो टटेल जों दा 6टा टीम दङ सुलानाय बाजिया बरिया गल होबायलै मोजां गोजा प्लेयार गासैबो मोजां प्लेयार गोजा माने अखायानो गारला दाख्लैनिफ्रायनो फैदो जोङो गेलेनो अखायानो गारला बाजि ग्राउन्डआ फिस्ला ताकलुआ डेन्जार भाई दग्रानि बे ताकलुआ बे खेला प्रेक्टिस खालामबाय थानायनि थाखायनो भिडिअ बानायनो सम मोनाखै आं लोगोफोर ओरैनो फ्रि माने टीम बानायनानै खेला गेलेदो ओरैनो टीम राननानै होदो ओरैनो बरिया बे गलसे सोखांबाय ग्राउन्डआबो बेनो ना बिहारिफ्रा बिराद डेन्जार गेलेयोलै बिहारि गथ' बे बिहारिफ्रा बिराद डेन्जार गेलेयो मारो बरिया खेलो नै रसानाबो बिहारनि बिराद डेन्जार गेलेयो बिसोरो जेरै जों फुटबल गेलेयो बिसोरो बिहारिफोरा बिराद मोजां गेलेयो ग्राउन्डआ मोजां नङा ग्राउन्ड मोजांबा खेलाया मोजां जागौमोन बि आरो डि गेलेदो आं ए आरो सि गेलेगोन जों दा मारो गल हातिगर साइपाट्टि गोजा लोगोफोर बेयाव बर' मानसियानो गैया जेराव उदालगुरियाव बेनिफ्राय बेसेबां मोजां साइपाट्टि इमान हा दङ बर' मानसि गैया भाई दुनियानि माबा गोजा ननै बिहारि माबा नथामा मुसलमान माबा बर' माने मिक्स गोजा जायगायानो आसरित मोनदों माने पानेरिनि एसे उदालगुरि थांनाय लामाजों फैनानै साहा फैनांगौ आरो बेनिफ्राय आसरित आरो बर' मानसि गैया इमान साइपाट्टि खेथि गोजा सब गुबुननि गोजा नसे ननैल' बर' बेनिफ्राय आलादा गुबुन हारि गोजा मुसलमान आरो आदिबासि गोजा माने सापात बागानाव खामानि मावनाय जायो बाहेराव मोजांथार जायगाया साइपाट्टि गोजा बेफोराव गासिबो साइपाट्टि गोजा अखा फैबायलै लोगोफोर जोंना हकि खेला जाबाय दंमोन आसामाव अखायानो गारा माथो लोगोफोर अखा फैबाय नै
खेला प्रेक्टिस जाबाय दंमोन जोंनिया फ्रेन्डलि मेच अखायानो माला गारबावगोन बोरै गेलेनांगौ जों खेला बिब्दियाव उफाय गैया अखाबाबो गेलेनांसिगोन दाखालि बावैनिफ्राय गेलेनो हायाखै अखा होननानै लोगोफोर दिनै एसे मोजां जाबाय गेलेनो नागिरबाय गैया अखा फैबाय थाबा बोरै खेला जागोन